रायजोजों लोगोसे आबाद मावनायाव मुखुब Mcla मन्थु बर'आ गुबुन बोसोरफ्राव आबाद मावनायनिख्रुइ बे बोसोरनि आबाद मावनाया एसे उन जानायखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि सिगां समफ्राव आसार दानाव आबाद मावनायनि हारफ्रा जोबलांनो हमोमोन, नाथाय बे बोसोराव अखा हायैनि जाहोनाव आबादारिफ्रा आबाद मावनो हायाखैमोन, जायनि थाखाय आबादथिलिनि आबाद मावनाया एसे उन जाना थायो। बेनिखायनो अखा हानाय लोगो लोगो आबादारिफ्रा आबादथिलियाव होंगो दोंगो गायनाय फुनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो समाज सिबियारि महरै साननैसो सिगां समनिफ्रायनो 22 नं कक्लाबारि बियाबनि Mcla मन्थु बर'आबो गावनि बियाबनि गुबुन गामिफ्राव थांनानै गामिनि रायजो राजाफोरजों साननैसो सिगां समनिफ्रायनो आबाद मावनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनैबो बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय गोदान बरगाव गामियाव 22 नं कक्लाबारि बियाबनि Mcla मन्थु बर'खौ रायजोजों लोगोसे आबाद मावनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। गोजोननाय मोनदों। नैबे गोदान बरगाव गामिनि रायजो राजा बिथांमोना दिनै 10 बिघा सापर आइजुंखौ बिथांमोना आबाद मावनायाव आं बाहागो लाफैनो मोननानै बिथांमोनजों एसे दान्दिसे जि खोथिया रोगानाय बा खोथिया बाननाय बेफोर हाबाफारिखौ लादों। सरासनस्रायै जोंनि बर' न'खर हिसाबै बा आसामाव थाग्रा हिसाबै जों आबादनि गुबै हादोर हिसाबै जों आबाद मावनानै बांसिन सरासनस्रा सुबुङानो थांना थायो। आरो बे लेखायैनो दिनै नैबे बरगाव गामियावबो रायजोआ गासैबो न'खरनि गावबागाव न'खरनिखौ दा फोजोबखांनायनि उनाव दिनै बिथांमोना रायजोनि जिखिनि माइ बा आबाद बे आबादखौ बिथांमोना मावदों। थारैनो बिथांमोनखौ साबायखर होदों। नाथाय बे बाथ्राया बेसो जाहैबाय, जों बोसोरसे जानायनि थाखाय मास मोनथामल' खस्थ' खालामो। आं ओंखायनो रायजो राजा बिथांमोनखौ बुंनो लुगैदों, माइ आबाद मावनायनि गेजेरावबो जों आथिखालनि बिगियानारि जिखिनि मुगाजों गोरोबनानै जिखिनि खामानि मावनाय बे मावनायखौ गोदान मुगानि लाइमोनफोरा जाहाथे गावखौ एसे बेस्थ'आव लाखिनानै बुजि मोनहोनानै एसे सोलोंनानै बेफोरबायदि हाबाफारियाव जाहाथे बाहागो लायो, आं बेखौ खावलायगोन। मानो होनोबाथाय जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय गोबां हेफाजाब होदों। थांनाय इलेक्सननि सिगाङाव नोंथांमोना नुनो मोन्दों, हिन्जावफोरनि थाखाय फिसा ट्रेक्टरखौ होदों। बे ट्रेक्टरजों लोगोसे हाग्रा दानस्रांनाय, माइयाव मुलि होग्रा स्प्रे बे स्प्रे बायदिसिना आगजुफोरखौ जों होदो। आरो मोनफ्रोमबो PCDC वाइसआव जों एबार मेसिनारि फार्मनि खालामनायनि थाखाय ट्रेक्टर होनायनि बाथ्राखौ लादो। थांनाय सिगांनि बोसोराव जों मोनफ्रोमबो ब्लक अफिसाव गंफा ट्रेक्टर होनायजों लोगोसे बायदिसिना आबादनि जिखिनि बेसादफोर मेसिनारि बेसादफोर बे बेसादफोरखौ जों होदोंमोन। आसा खालामो बेफोरबायदिनो सरकारनिफ्राय हेफाजाब मोननानै जोंनि बर' ओनसोलनि बा जोंनि BTC ओनसोलनि गोबां दैदेनगिरि बा सुबुंफोरा मोनसे आइडियानि गेजेरजों जाहाथे आबादखौ मावनो नाजायो, बेखौ आं खावलायबाय। मानो होनबाथाय जों गोबां सुबुङानो आथिखालाव लाइमोनफोरा बिखेखय मबाइलजों बेस्थ' जाना थायो, जौ जुवाजों बेस्थ' जाना थायो, बाइकजों बेस्थ' जाना थायो। नाथाय बिथांमोना एसेबाबो साना जे बाइकनि थावखौ बोरै मोनो, बा बे मोननो थाखाय न'खरफोरखौ एसेबाबो जाहाथे जों हेफाजाब होनो हायो। गायनाय बोथोराव, फुनाय बोथोराव, न'नि जिखिनि खामानिनि बोथोराव, रायजोनि जिखिनि खामानिनि बोथोराव लाइमोनफोरा जुदि एसे बेस्थ' जानानै हेफाजाब होयोबा, बिथांमोननि जिखिनि रोंनायखौ बिथांमोना दिन्थिफुंनानै हायोबा निस्सय जोंनि ओनसोलनि जिखिनि खामानि मावनायफोर, बे खामानिया माइ गायनायानो जा, खोथिया फुनायानो जा, बायदिसिना खामानि मावनायानो जा, बे खामानि मावनायाव निस्सय एसेबाबो हेफाजाब होगोन होननानै आं सानो आरो। जिहेतु नोंथांमोननि गभर्नमेन्टनि सासे खेथि बिभागनि EMआ बर्थमान गैथ'वा, नाथाय माखासे आबादारि बिथांमोननो मा आसनि लागोन जिहेतु गैथ'वा दा? बे बिथाङा गैथ'वाबो, नाथाय बिथांनि डिपार्टमेन्टखौ जिहेतु सिबा नायबाय दं। बे नायबाय थानाय हिसाबै जों थांनाय बाजेटआव आबाद बिफानावबो माखासे माने आसनिखौ सोसननानै होदो। आरो बे दैज्लां समाव इमारजेन्सियै गोबां जोलै फैनाय, गोबां बायदिसिना आबादनि थाखाय गोनांथि मुलिफोर, आगजुफोर, बे बेसादफोरखौ गासैबो मांग्रां BTCनि चिफ प्रमद बर' बिथाङानो नायबाय थादो। आरो बे लेखायै बिथाङा गैयाबाबो आबाद बिथिंनि जिखिनि मावनाय, सरकारि भाबै मावनाय बा डिपार्टमेन्टनि मावनाय, बे मावनाया जेबो उसुबिदा जायाखै आरो। जिहेतु दानि मानसिफोरा सिगां गोनोखो आयदानि मावो होननानै फोथायो नामा? जिहेतु आबादखौ सिगांनिसाय गोनोखो मुगानि टेकनिकजों मावो होननानै सानो नामा? मावगोन होनना साननाय माने मावनांगौ आरो। गोनोखोआरि मुगाजों मावोबाथाय जों मिथिनानै मोनो जे माइ आबाद मावनाय समाव जोंनि आगोल जों उन्दैयाव नुनो मोनो जे माइजों लोगोसे दालि होफायोमोन, नङा होमबा?
सबाय बायदिसिना होफायोमोन नाथाय जोंनि ओनसोलाव आबादारि बिथांमोना गोबाङानो बिगियानारि मुगाजों मावनो हायैनि जाहोनाव बा मिथियैनि जाहोनाव हायैथ' नङा बिथांमोना मिथियैनि जाहोनाव खालि जों माइ आबादखौल' मावबाय थानायखौ जों नुनो मोनो गोबांनि गेजेरावनो खिन्थु खायफाया गुबुन आबादफोरखौ लादेरनानै मावो आं ओंखायनो लाइमोनफोरा जेब्ला बिनि सायाव सोलोंथाइ लानानै आबाद बिथिङाव मैखोमै बाहागो लागोन अब्लाथाय जोंनि बर' ओनसोल बा बिटिसि ओनसोलनि गोबां जनगोष्ठीफोराबो आबादखौ बिगियानारि मुगाजों मावनो थाखाय हागोन होननानै आं सानो दिनै नोंथांमोना रायजो राजानिसिम माबा मोनसे खावलायगोन नामा आबादारि थारैनो आं बेखौ खावलायहरगोन सरासनस्रायै जों आबादखौ मोनसे बै गोदोनि बायदि साननानै मावाबासिनो गोदान आदब खायदानि गेजेरजों सोलोंथाइ लानायनि गेजेरजों जों मावोबाथाय आबाद मावग्रा बिथांमोनाबो जोंनि नैबे आबादनि गेजेरजों गावखौ सुंथानो हानाय न'खरखौ सामलायनो हानाय जिखिनि रांखान्थियारि बिथिंनि जिखिनि हेफाजाबफोर बे हेफाजाबखौ मोननो हागोन होननानै आं सानो ओंखायनो आं रायजो राजाखौ खावलायदों रायजोजों लोगोसे लाइमोनफोराबो ओनसोलफोरनि लाइमोनफोराबो ओरैनो थानाय बिथांमोना जाहाथे आबादखौ सोलोंना लानानै आबाद बिथिङाव जाहाथे गोसो होनानै जों 12 मानि जिखिनि आबाद मावनाय दिनै आं थार बाथ्राखौ जुदि बुंनो थाङोबा आं 5 बिगानि सायाव गय अगरु आरो थालिर ओमफ्राय माने स्ट्रबेरिखौ आं एबार मावदो बेखौ गावनि जानायनि बादै प्रफेसनेलि मावनांगौ होनना बुंगोन नामा बेनोथ' गावनि जानायनि अनगायै जोंनि सरासनस्रा रायजोफोरा जानायनि थाखायल' मावो आं बुंनो नागिरनाया आबादारिफोरा गोदान आदबजों सोलोंनानै लानानै गोदान आदब खान्थिजों जों प्रफेसनेलि बेखौ बिजनेस लाइनावबो लांनानै जोंनि जिखिनि न'खरनि जिखिनि रांखान्थियारि बिथिं लोरबां बे लोरबांखौ जों एसे सुंथानो हानायनि जिखिनि राहा बे राहाखौ जों लानो हानांगोन होननानै आं सानो आबाद होननाय बुंनाय लोगो लोगो सरासनस्रा माइ आबादखौ जोङो दालि आबादखौ बुजियो खिन्थु जों सरासनस्रा जों आबाद होननाय लोगो लोगो एग्रिकालसाराव जुदि थांबा बोरमा अमा फिसिनाय दाउ अमा फिसिनाय ना फिसिनाय बिफां लाइफांनि हर्टिकालसारजों जुदि लायोबा माने अगरुनिफ्राय चन्दननिफ्राय थालिर बिफांनिफ्राय गयनिफ्राय जोंनि ओनसोलाव जाखाबायनो थाखायो आरो एभेलेबेल जोंनि हायाव बेफोरबायदि आबाद होनना बुङोबाथाय बेफोर गासैखौबो लानानै जों जुदि थाङोबाथाय निसय मोजां जागोन होननानै आं सानो आरो गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।